खाम्फा बरगियारि चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों सावरायनानैसो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव दैथायहरदों। बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंनायखौ हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना गोबां खोनाखाबाय आरो बे बाराव बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे गोदान आदब खायदा जेराव थांनाय गोलाव समाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना एबा मोनसे समाव बिपिएफ दोलोनिनो मोनसे गोख्रों दैदेनगिरि बिथांमोननि जा रेकर्ड कल रेकर्ड बायदि बायदि बाथ्राफोरखौ खोनासंहोनानै एबा मेलनि गेजेराव बिपिएफनि जा राजखान्थि फोसावदिं मेल बे बिपिएफनि राजखान्थि फोसावदिं मेलाव बैफोरबायदि रेकर्डखौ खोनासंहोनाय जेरै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनायनि बाथ्रा बुंनायखौबो थांनाय एमपि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि बिथाङा साउन्ड बक्स लगायनानै खोनासंहोनायखौ नोंथांमोना निस्सय एबा थारैनो गोसोआव दंखायो आरो बे बाराव खाम्फा बरगियारि बिथांनि मोनसे समनि जाय समाव बिपिएफ दोलोआव बिथाङा बिजाथि महरै गसंदोंमोन बै समाव माखासे कल रेकर्डनि गेजेरजों दान्थे बिदान्थे खालामनायखौ बेफोरबायदि गोबां मानि बिपिएफनि दैदेनगिरि लोगोसे बिपिएफनि सापर्टार बिपिएफनि मददगिरि बिथांमोननि बे नुजाथिनाय हाबाफारियाव एबा बिपिएफ राजखान्थि दोलोनि जा बिसायख'थि फोसावदिं मेल बे फोसावदिं मेलाव खाम्फा बरगियारि बिथांनि कल रेकर्ड खालामनायखौ खोनासंहोनानै गोबां हाग्रामा महिलारि बिथाङा गोजोननाय लादों होनना बुंनांगोन जेराव मिनिदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि कल रेकर्डखौ दसे समनि उनाव नोंथांमोननि गेजेराव लाना फैगासिनो जे खाम्फा बरगियारि आरो सोरबा गुबुन सासे सुबुंजों कल रेकर्डनि गेजेरजों माबायदि दान्थे बिदान्थे जादोंमोन बे दान्थे बिदान्थे खालामनाय रेकर्डखौ हाग्रामा महिलारि बिथाङा माबोरैहाय खोनासंहोनानै गोसो गोरबो होनानै मिनिनाय बे समाव ससियेल साइटनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बिपिएफनि माखासे ससियेल साइटनि जा पेज बे पेजआवहा गोबां बेबायदि बे खौराङा गोसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बेयाव गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोर दं जेरै हाग्रामा महिलारि रिन्जय बर' लोगोसे गोबां बेयाव बिपिएफनि एमसिएलए बिथांमोनाबो बे हाबाफारियाव प्रहलाद ब्रह्म बिथांखौबो बे मेलाव नुनो मोननाय जादों आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोना आरो रिन्जय बर' बिथांमोनाबो गोबां बे कल रेकर्डखौ खोनासंनानै मिनिदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेबायदि मिनिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो हाग्रामा महिलारिनि जा दैदेननाय बिपिएफ दोलोनि एबा बिपिएफ राजखान्थि दोलोनि जा गोदान आदब खायदा बे जाहैबाय थांखांनाय समनि जाबायदि कल रेकर्ड बायदि बायदि बिबुंथिफोरखौ खोनासंनानै मोनसे गोजोननाय लानाय मोनसे जा ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारदों बेखौ जों नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आवगायलांनि। बिजेपिजों थाङो सोरजोंबा थाङो बेजों खोथा गैया जों माने इउपिपिएल जाथारसैलाय बेजों खोथा गैया यारिफोरनो फानजोब्बाय बेजों खोथा गैया नों बेसेबां नायो नायबाय था नों बेसेबां नायो नायबाय था मिथिबाय नोंसोर बायदिया गाग्लि गासिबो गैया बेथा बे गाग्लि नोंसोरो मानसिया नङा हगारनानै हो फेसबुकआव बेथा इउपिपिएल नोंसोर गोदो मानसि गावनो हानायखौ दा गावनो हाबाय बेसे गिदिर जों नोंनि नाम्बार जाबाय नों माने गोबाव आच्छा नोंना गोबावसो दंबाय सिगिनाय नङा आं माइ खोथा बुंदों Allah putra haram jahat. Akan kau fai gaban fai. Kau boleh jabai sambil enggak? Gaban fai putra. Allah. Salah. Biar kamu putra. Putra haram jahat. Putra. Gaban fai. Putra. There, Moria. Okay. बिजेपिजों थाङो सोरजोंबा थाङो बेजों खोथा गैया जों माने इउपिपिएल जाथारसैलाय बेजों खोथा गैया यारिफोरनो फानजोब्बाय बेजों खोथा गैया
나이ken정부 너희시방 나이가 전화더라고 루스코 베카 너희시방 나이가 미치래 정말 능서를 받지야 다 그리가 지들기야 베카 내가 능서를 오만 생마 오만에 오만에 그거 베카 이시게 능서를 만지가 오나하네 그다가 오나하고 감자가 있다고 비시기들 정말 사회가 능이란 말이야. 사바이. 정말 그 뭐다. 아까는 내 뭐도 된다. 장면아, 저 보내면 이제는 왜? 시기나 이런 거 안 나이 갖다 좀 돼. 알라 puta haram jahat. Akan sampai kapan sih? Kata boleh dicapai sambil enggak? Kapan sih? Kapan sih? Puta. Biar kamu kita, pokok haram jahat. Kita, kamu sih? Kita, deh, Moria. Kita, oke. Ambil dua. Ambil bisa enggak? Давай самоходики.